जोबोर मोजां मोनदों दा बेयाव फैनो मोननानै जोंखौबो चान्स होदों गोबाव समनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन खिन्थु फैनायनि लामायाव जेनेबा जोंबो नागिरै मोनबाय आंनावबो जों लोगोफोर ज' जानानै रायलायबाय जोङो दा टटेल आदिबासि लोगोफोर दङ संगठननि आरो जोंनि बर' दङ आरो बांगाल मुस्लिमफोर माखासे दङ आरो जोङो टटेल आंनि दा आखायाव जों फैनाया जाहैबाय 371 आरो बिनिफ्राय आरो फैबावगोन जोंनाव जों दा सारजों रायलायबावगोन दसे रायलायनानै गाव माला समाय होनो हायो बेयाव जों एकदम 1000+ आसा दं आरो फैबावगोनखौ। नोंथाङा सिगाङाव बबे पार्टियाव दं? आङोथ' BPF पार्टियावनो दंमोन सिगाङाव जों गासिबो BPF पार्टिनिखामोन। मानि थाखाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैखो नोंथांमोना? निस्सय नोंसोरबो मिथिखासिगौ बे मानि थाखाय फैदों सारा मा मावगासिनो दङ बेफोरखौ नुहुरबाय जोङो इयुननिखौ सानहरबाय मा मावदों मा मादों बेखौ जों नुनानै एसे सिन्था खालामनानै सिङाव जोंल' लोगो नांनानै मिलायनानै बेबायदिनो ओंखारबोनाय जाबाय आरो सारजों लोगो हमनो थाखाय। आंना सालाकाथि समस्ति। औ ओरैनोथ' जेबो बिबान गैथ'वा BPFआव जेबो बिबान गैयामोन थेवब्लाबो जोङो अनेक सिगाङाव प्रग्राम बानायनानै होबोदों आरो सालाकाथि समस्तियावनो गासिबो। आङो मथा मथि गोबावानोसै BPFआव। मा मिजिं खालामगोन जिहेतु दिनै UPPL दोलोआव जयेन जाबाय मा मिजिं खालामगोन लाइमोनफोरनि थाखाय माबायदि हास्थायगोन? लाइमोनफोरनि थाखायथ' सारानो बिराद सुबिदा होगासिनो दंखायो बेखौ नुबोगासिनो दंखायो जों इयुननि जेनेरेसना माबायदि जालांदों बेखौ सारानो बानायगासिनो दंखायो मोजां खालामनानै आरो दे गोजोनथोंसै। नोंथाङा जिहेतु BPFनिफ्राय फैनाय BPFखौ बे समाव मा होनगोन? BPFखौथ' मा बुंबावनो नोंसोरनो मिथिखासिगौ माबायदि परिबेसआव जागासिनो दंखायो गावसोरनो मिथिखागौ सिङाव मा सोलिगासिनो दङ दा बुंनोबो थाङा जेनेबा दुसिनानै लाब गैया मालायखौ जायखिजाया जों सारखौ मोजां मोननानै आखाइ हमफैदों आरो बेनोसै।